लोगोफोर आङो दायो बिनानाव अनिमा बसुमतारीनि बिब'नि न'आव फैदों। मानो होनना बुङोब्ला बिनानाव अनिमा बसुमतारीया बिब'नि न'आव थानानै कलेज फरायो खैला मैलायावहाय। ओमफ्राय बियो दाख्लैहाय गावनि मेन न'आव थांदोंमोन, जायखौ बुङो फाथालसाना होननाय। नोंथांमोनाथ' आंनि इउटुबनि गेजेरजों नुखादों फाथालसाना गामिया माबायदि, खिन्थु डेन्जारखा गामिया, खैला फाहार बायदिल'खा आरोना, जेरैबो मोदै गुदुं बायदि। गोबाङानो कमेन्ट खालामो आं गिदों दै लामाफ्राखौ। ओमफ्राय नै बिब'नि न'आथ' बेनो जाहैबाय। दा फैफिनबाय आरोना। ओमफ्राय दाख्लै आङो थाइसे थाइनै रायजो राजाफोरनावहाय अनसुंथाइबो बिनाय जादोंमोन, जायनि फलावहाय बिनानाव अनिमा बसुमतारीनि मबाइला गाज्रि जाबाय हिसाबैहाय, ओमफ्राय बायनोबो हायाखै नालाय न'आवहाय गैयिनि थाखाय। ओमफ्राय दा जायफोरा अनसुंथाइ हरदों आं बेखौहाय लिस्टआवहाय फरायथिनानै देखायगासिनो दङ। ओमफ्राय मबाइलखौथ' गोदान बायनो हानायनि केपासिटि जायाखिसै। ओमफ्राय नै गंसे सेकेन्ड हेन्ड मोजां दंमोन आरो बारा गोबाव जायाखैमोन, बेखौ लाना होबाय आरो आङो। ओमफ्राय दा माखासे गावनि फुराना फटकफोरखौहाय सोफिनगासिनो दं आरोना, माखासे डकुमेन्टसफोरबो दङ। दा बिदि आरो मबाइला मोजाङैनो दङ, जेबो जायाखै, गोदानैनो दङमोननो। ओमफ्राय गोदानथ' बायनो हायाखिसै, जाखिनि डनेट जादों आं बेखौहाय नोंथांमोनहाय फरायनानैहाय खिन्थाहरगासिनो दङ। ओमफ्राय माबायदि मोनखो मबाइल नोंसिना? मोजां मोनदों। जायफोरा अनसुंथाइ हरबाय मा बुंनो सानदों नोंलाय जेनेबा? आं बिनायखौ हरनायनि थाखाय थेंक इउ, बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। ओमफ्राय दा जेनेबा नोङो इउटुब बानायफिनसिगोन? औ, दा मबाइल लाबोफिनबाय, ओमफ्राय बानायलांफिनबाय थानो नाजासिनो। औ, बानायलांबाय थानोसै फरायनायजों लोगोसे ने। नैबे मबाइल बायनायावहाय गोदानै लाफिनो एबा मबाइल दस्रा लाफिननो थाखायहाय जायफ्रा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरबाय, दा बेफोरखौ आङो नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजोंहाय फरायथिना हरनो सानदों आरो। ओमफ्राय जायफ्रा हरबाय आं गिबियावनो थेंक इउ जासिहरनाय थाबाय, मानो होनना बुङोब्ला सहाय खालामहरनायनि थाखाय। मानोना गोरिब अबस्था नालाय। ओमफ्राय आङो फरायथिना होनि दै, मानो होनब्ला डनेटआ बहुद खम जादों आरोना। जाखिनि हरबाय थेवबो माने मबाइल सेकेन्ड हेन्डब्लाबो मोनफिननो हाबाय आरो। आं फरायथिनि गिबियावनो दङ प्रदीप राभाहा, बियो माने 50 थाखा हरदों आरो। ओमफ्राय सेकेन्डआव दङ सुब्रन्त नान्दि, जायखौ बुङो आइला बङाइगावनि खोलाहा थानाय आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रा। बे साराबो हरदों 500 थाखा। ओमफ्राय सागरिका नार्जारि हरदों थाइसे। ओमफ्राय अनसुमा बिटिवाइआ हरदों 100 थाखा। ओमफ्राय प्रमित बसुमतारी हरदों 150 थाखा। ओमफ्राय जस्टिन मोसाहारि हरदों 20 थाखा। आं लारि फरायलाङासैल'। बेनिफ्राय माबा प्रणब ब्रह्म हरदों 50 थाखा। ओमफ्राय अनसुमा बसुमतारी हरदों 20 थाखा। ओमफ्राय दैमालु नार्जारि हरदों 30 थाखा। ओमफ्राय सान्ति बर' हरदों 149, माने 150 थाखानो थाइसे खम। बेनिफ्राय निउटन गयारिया हरदों 100 थाखा। ओमफ्राय निके नाइक इस्लारि 20 थाखा हरदों। ओमफ्राय थजेन बसुमतारीया थाइसे हरदों। ओमफ्राय मा होनो सोरां बसुमतारी 100 थाखा हरदों। ओमफ्राय खाम्फा बरगयारिया हरदों 20 थाखा। ओमफ्राय कुशाल सरगयारिया हरदों 20 थाखा। ओमफ्राय लिबियन नार्जारि हरदों 20 थाखा। बेनिफ्राय रितुमणि बर' हरदों 100 थाखा। ओमफ्राय मिथिसार सरगयारि हरदों 6 थाखा। ओमफ्राय मा होनदों बिरग्रां ब्रह्म हरदों 45 थाखा। बेनिफ्राय रुबास मोसाहारि हरदों 50 थाखा। डमनिक नार्जारि हरदों थाइबा। मा होनदों दैमालु दैमारि हरदों 100 थाखा। बेनिफ्राय थिंग्रिं हरदों 9 थाखा, थिंग्रिं बसुमतारीया। ओमफ्राय मा होनदों बननजित बसुमतारी हरदों थाइसे। ओमफ्राय प्रदीप बर'आ हरदों 50 थाखा। बेनिफ्राय दङ अनजालु मोसाहारि हरदों 50 थाखा। सोमखोर बसुमतारी हरदों 300 थाखा। रोदोम बसुमतारी हरदों 50 थाखा। ओमफ्राय मा होनदों बिग्राया नार्जारि हरदों 20 थाखा। बेनिफ्राय बिष्टु नार्जारि हरदों 10 थाखा। रमेश गयारि हरदों 200 थाखा। ओमफ्राय सामसुमा ब्रह्म हरदों 25 थाखा। जारिमिन बसुमतारी हरदों 100 थाखा। नोजोर बसुमतारी हरदों 500 थाखा। थेंक इउ स' माच नोजोर बसुमतारी। ओमफ्राय सोमखोर ब्रह्म हरदों 10 थाखा। ओमफ्राय आरो सोमखोर बर' हरबावदों थाइबा। ओमफ्राय दैमालु मा होनदों धोरोमसा बर' हरदों 400 थाखा। थेंक इउ धोरोमसा बर'।
बिनानावनि थाखाय सहाय खालामनायनि थाखाय ओमफ्राय खान्दि बसुमतारी हरदों 10 थाखा ओमफ्राय सुनिराम नार्जारी हरदों थाइबा ओमफ्राय बेहेर बसुमतारी हरदों थाइथाम ओमफ्राय दानियल बसुमतारी हरदों 8 थाखा लसेब नार्जारी हरदों 100 थाखा जोंनि बे लसेब इउटुबार ओमफ्राय दानेश्वर बसुमतारी हरदों 50 थाखा इनिफ्राय मा होनदों सांग्रांसा बसुमतारी हरदों 20 थाखा इनिफ्राय मनज बर' हरदों थाइनै ओमफ्राय अलंबार बसुमतारी हरदों 50 थाखा नबजित बर' हरदों 20 थाखा ओमफ्राय रिंकु मा होनदों रिंकुराम बर' हरदों 100 थाइसे हरदों रिंकुराम बर'आ ओमफ्राय जयसि नार्जारिया थाइनै हरदों ओमफ्राय सोमखोर नार्जारिया 50 थाखा हरदों इनिफ्राय आकाश मा होनदों बास गयारिसोमोन ना मामोनथाय आकाश बासारि जिखुनु 20 थाखा हरदों आरो इयो ओमफ्राय सोमेश्वर सरगयारिया 500 थाखा हरदों थेंक इउ सोमेश्वर सरगयारि ओमफ्राय मारियान नार्जारिया हरदों 100 थाखा जिसय नार्जारि हरदों 100 थाखा इनिफ्राय तुबाराम मोसाहारिया हरदों 100 थाखा टटेल जादों जाहैबाय 4628 थाखा बेबायदि जादों आरो नोंथांमोना नैबे नानिखौ हेल्प खालामनायनि भिडिअ हरनायनि थाखाय दा जायफ्रा नानिनो हरबाय नानि नों मा बुंनो सानो नोङो जायफ्रा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरदों इसोरखौ आंनि बिनायखिनिखौ हरनायनि थाखाय थेंक इउ बयबो आंनो सापर्ट होनानै आंखौ अननानै बिदिनो दावगालांनो हानायनि एसे खाबु होनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय फरायनायावबो गोसो होदो ओमफ्राय फरायनायजों लोगोसे इउटुबखौ लांफादो इउटुबखौबो मनिटाइज खालामबाय दा बिनानावा गावनि फरायनायजों लोगोसे लांफाबाय थादो दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौहाय डनेट हरनायनि थाखाय थेंक इउ सो माच